हेलौ लोगोफोर खुलुमबाय नै नोंथांमोना नुदों दिनैसिमबो जोंनि मिमाङाव बेफोरबायदि अबस्था दं बैखैजाय दालां दं नै दालाङा नै फिसा आरोना ओरैबायदि खस्थ' बे गेरमेर दैमा होनो आरोना बेखौ गेरमेर दैमा ओरै नोलोबारिनिफ्राय फैयो सिदा जोबोद दाहार नोंथांमोननो दा फैनायाव देखायगोन आं दा थांनायाव मानसि दं नालाय देखायनो हानाय नंला बेनो खुलुमबाय आंनि बे फुंजा सर्गियारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरनाय जासिहरनाय जाबाय गोबाव समजों दिनै आं जोंनि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनि मिमां हालामखौ बिदिब्ला आं देखायनोसै माखासे जोंनि थासारिफोरखौ दिनैसिमबो जोंनि गामि बिथोरफ्राव जोंनि जाय बर' गामिया पुराना बेफोर बर' गामिया दिनैसिमबो जौगानाय गैया बेफोर गामिनिफ्राय गोरोंफ्रा टाउन सहराव थांजोब्बाय जायनि थाखाय दिनै गामिफ्रा गोग्लैसोनानै थालांबाय आरो लामायावनो जा दालाङावनो जा फरायसालियावनो जा गासिबो ओरैजायनो लामायानो गैया आरो नों बे माबा सोरबाफोर जायफोर थिखादारफोर बेफोरो लामाफोरखौ होनानै होदों आरो ओरैजाय सिम्पोलनो होनानै होदों नाथाय बेयाव मेगनजों नुनो मोननाय नङा अन्थाइ थरसेबो थेवब्लाबो माथो खालामनो गामि नालाय गामि आं ओरै थांथ'ला नै ओरैबो दंबायो ओरैबो जाथारा ओरैथ' ओरै दा बुंखा आरो लामाया दासो गोदान हाग्रा बारि होमबाबो आं फैबाय दा नोंथांमोननो सेयार खालामगोन दा मानसिफोरबो फैफादों नालाय भिडिअ खालामनो एसे उसुबिदा जादों दा नोंथांमोन देखायगोन आङो बिदिब्ला आं एसे नोंथांमोननि गामि न'फोरखौ देखायनोसै Here's the kamay manani no. Mami bro. Wah. Wah. Foto. Jangan liang ya. Moto. Phải bay nào làm hả? Nơi लोगोफोर आं बेयाव बाइकखौ लाखिनानै नै एसे देखायलांसै आरो ओरैबायदि हाग्रा बारि आरो नै आपको तो पता होगा देखिए अभी मैं कहाँ आ रहा हूँ यहाँ पर घूमने आया था मैं मेरा आंटी है जो इसको यहाँ पर रखने के लिए आया था लोगोफोर लामाफ्रा दिनैसिमबो बेबायदिनो आरो नै नुबाय जोंनि जायगाफ्रा दिनैसिमबो जेनथेन बालाल' फैदों दिनैसिम 2026 मायथाइसिम अन्थाइ फैयाखै दिनैसिमबो कारेन्टआबो दंना गैयाथाय मिथिला आरो आङो नुनायाथ' नुवाखै बेखिनियाव नुबाय जाखानांगौ आं एसेब्लाबो नोंथांमोननो देखायनो हाबाय आरो जोंनि गोबां मानसियानो मिथिया जानो हागौ जोंनि मिमाङाव माबायदि जायगा दं दिनैसिम बेराया आरो आंबो एसेबां बेरायनाय जाया समफोरखौनो सोलाबथारा आरो ओरै थांबा ओरै नाय दिनैसिमबो दालाङा बेफोरबायदियाथ' ओरैबायदि गामियाबो बिराद गिदिर आरोना बे गामिया बिदिनो सेरखाय बेरखाय दैमा मोनसेनि थाखायनो नै लामाफ्रानो अन्थाइ गैया दिनैसिमबो नै ओरैजायबो दं आरो लामाफ्रा नै ओरैबो नाय आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय इसेबां मोजाङै देखायनो जायाखै आं बाइक सालायनाय मानाय डिस्टार्ब जायो नालाय ओंखायनो जेनब्लाबो नोंथांमोननो देखायबाय आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबाथाय साबस्क्राइब आरो लाइक खालामदो बाय